गिबियावनो जोङो बड'लेण्ड रादाब आरो समनि रादाब बे मोननैखौबो जोंनि सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दा सनाथि मायथाइ खुंफुंथाय बे खुंफुंथायनि बानजाय आफादनि जानायजों बरायग्रोहरबाय। जोंनि बे फैगौ 13, 14, 15 आरो 16 डिसेम्बर 2022 बे खालाराव जानो गोनां सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जा गल्डेन जुबलि एबा 50थि बोसोरारि सनाथि मायथाइ फोरबो खुंफुंथाय बिनि खामानिनि दावगानाय हाबाफारिनि बिथिङाव बुंनो थाङोब्ला दिनैसिम मैयासिम 80 मोन, दिनैसिम 90 जौखोन्दो बारायदों होननानै जों बुंनो हायो। जोंनि जौस्रां आरो गाहाय सायनासालि अलरेडि जानानै फैदों, जास्ट एसे महर होनो दंबावो गुबै जौस्राङाव। आरो लोगोसे जोंहा गेस्ट रेस्ट हाउस बेबो जाफ्रामबाय, एसे खामानि बाखि दंबावो, गाबोनहालागै जाजोबगोन। लोगोसे जोंहा बे सनाथि मायथाइ फोरबोआव जोङो अपेन मार्केट काम एक्जिबिसन मोनसे हाबाफारि लादों। बिनिबो खामानिया सोलिगासिनो दं, बेरा दुमनायफोरा, आरो जों बेवहाय गोबां बिदिनो दखानिफोर बा गोबां भेन्डरफोरनिफ्राय मदद मोनदों, फैगासिनो दं। जों देग्लायनि बे सनाथि मायथाइ फोरबोआव फिरफिला बिर होनायाव आलासिखौ बरायनो थाखाय मार्च पास्ट कामान्डिंनि मोनसे हाबाफारि लादों, जोंनि उनथिं दङ। दा बेनिबो हाबाफारिया दिनै 15 साननिफ्राय सोलिगासिनो दङ आरो बहुतखिनि दावगादों होनजायो। एसे स्लिम खालामनो दंबावो, नाथाय गाबोन जेसेबां हायो आरो सबनिया 13सिमबो सोलिगोन आरो जिहेथु जोंहा 13 थारिखआव राङापारा दख'रा दुलाराय फरायसा आफादनि थान्दै मेल जागोन नालाय, गतिके जिथुनिखि जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबाफारिया 14निफ्राय जागोन, गतिके जों 13सिमबो माखासे खामानिखौ मावनो हागोन आरो गल्डेन जुबलि सेलेब्रेसननि जिथुनिखि हाबाफारि मैखोमै जोंहा बुंनो थाङोब्ला गेवलां मेलाव बांसिन बिहोमा दं, जेखौ नायनो रायजो राजाफोरा नेनानै थायो। बे गेवलां मेलावहाय जोंहा गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि दिपेन बर' सार बिथाङा फैगोन। लोगोसे जर'खा गाहाय आलासि हिसाबै जोंहा बिटिआर चिफ एबा CM प्रमद बर' सार बिथाङा फैगोन। आरो बिथांजोंनो लोगोसे बे जथुम्माखौ समायना खालामफैगोन जोंहा उरखावग्रा ब्रह्म बिथाङा फैगोन। लोगोसे दुलाराय बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि प्रसान्त बर' सार बिथांमोना 15 खालारनि हाबाफारियाव बाहागो लागोन आरो लोगोसे जोंहा माखासे बिटिआरनि MLA बिथांमोनाबो फैगोन, जयन्त बसुमतारीमोन, लरेन इस्लारि सारमोनखौ बरायनाय जादों। लोगोसे जोंनि जायगानिनो MLA राङापारा कनस्टिटुवेन्सि आरो लोगोसे सतिया कनस्टिटुवेन्सि बे मोननैनि अशोक सिंगल सार आरो पद्म हाजरिका, दा गोबां बिदिनो आलासिफोरखौ जोङो हांख्रायदों आरो जिहेथु नैबे सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फोरबो खुंथाया मोनसे स्पेसियेल दं होनना सानो जोङो। 50 बोसोरनि उनाव जिहेथु जों जे खैलाजुलि बायदि गोग्लैसोनाय मोनसे एरियायाव बे खुंफुंथायखौ खुंनो मोनदों, गतिके बेखौ जोङो सानो जोङो जोंनि मोनसे भाग्य सौभाग्यबान। बेनिखायनो गासैबो रायजो राजाफोरखौ जोंनि 13, 14, 15, 16 बे मोनफ्रोमबो हाबाफारियाव बैखौबो जोङो आखा फाखा बाहागो लानायखौ लुबैदों। मानोना बेवहाय जों निस्सय जोंनि मानगोनां आलासि सारमोननिफ्राय जोंनि बर' समाजनि माखासे गोग्लैसोनाय जेंना जेंसि दाबि दाबा हा हु फरायसालि बिटिआरफोरखौ लानानै निस्सय मोजां रिजाल्टखौ मोनगोन। बेनिखायनो जों आरसिन जानानै आं बेखौसो बरायो जेन सनितपुर जिल्ला लोगोसे आसामनि दाब दाब जायगानि जेसेबां हायो जेन बेहाय बयबो बाहागो लानानै जोंनि बे सावरायमेल एबा मोनफ्रोमबो जथुम्माखौ गाजा गोमजायै जाफुंसार होगोन। आरो जों नेनानै दं, मानोना जों जेसेबां दुखु खस्थ'जों बे सनाथि फोरबोखौ खुंनो लादों, जुदि रायजो राजानि गोबां मेजर बाहागो लानाय गैयाब्ला जोंबो एसे गोसोआव दुखु मोनगोन। दा बेनिखायनो दिनै जों बे मिडियानि गेजेरजों खावलायदों, जाय बिथांमोना नायबाय थादों, जे नोंथांमोना बयबो जेन बे जोंनि बिखेखय 15 आरो 16 स्पेसियेल प्रग्राम आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि स्पेसियेल प्रग्रामा 15 आरो 16 बेवहाय माने बयबो जेन नोंथांमोना फैनानै जोंनि मोनफ्रोमबो हाबाफारियाव आलासिफोरजों बाहागो लानानै शेयार खालामलायगोन, जों बेखौ जोंनिफ्राय बरायनाय जासिनाय थाबाय।